खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव BPF नि माखासे दैदेनगिरिफ्रा गोलाव समनिफ्रायनो दाबि दैखांदो दि UPPL राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा गाव हारसिं बिसायख'थि गेलेनो हागोन होननानै बुंनो हानाय रावबो दम गैया होननानै बाथ्रा बुंबाय थानाय खोन्थामोना नुबोगासिनो दं। फिन आरोबाव बे मोनसे बाथ्राखौनो अजद दैखांबावदों कास्टम बसुमतारी बिथाङा, जेराव थांनाय गोलाव साननिफ्रायनो जे आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय एबा फैगौ BTC काउन्सिल बिसायख'थियाव UPPL दोलोआ हारसिंनो बिसायख'थि गेलेनो हाया होननानै दाबि दैखांबाय थादों एबा गेलेनो हागोन होननानै बुंनो हानाय दम गैया होननानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुबोगासिनो दं। जे बिथाङा फिन आरोबाव दाबि दैखांबावदो दि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा साहस दंब्ला गोहो दङब्ला BTR आव हारसिं बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंनानै ला होननानै अजद दैखांदों एबा दाबि खालामदों कास्टम बसुमतारी बिथाङा। कास्टम बसुमतारी बिथाङा फिन आरोबाव अजद दैखांबावदो दि UPPL नि साफ्रोमबो लिडारफोरा थामहिनबा BTR नि CM प्रमद बर'जों लोगोसे BTR हाग्रा बिफाननि रनजित बसुमतारी, UG ब्रह्म बिथांमोना साहस गैया जे हारसिं फैगौ BTC बिसायख'थियाव हारसिं बिसायख'थि गेलेनो हागोन होननानै बुंनो हानाय जेबो साहस गैया होननानै बे समाव दाबि दैखांदों कास्टम बसुमतारी बिथाङा। लोगोसे आथिखालनि जाबायदि बे 5 बोसोराव प्रमद बर'नि सरकारा जे गोबां माने सिन्डिकेट बाहायनानै रां जाख्ल'दों आरो बिथाङा फोरमायदों आरोबाव मैगं थाइगं गलानि सायावबो सिन्डिकेट खालामदों होनना बुंदों, रां खाङै खाङै जाख्ल'दों होननानै अजद दैखांदों कास्टम बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा गोबां मानि बाला अन्थाइजों लोगोसे गला दखानफोरखौबो एबा गला दखानफोरनि सायावबो सिन्डिकेट खालामनो थाखाय नागाराखै होननानै बिथां कास्टम बसुमतारी बिथाङा गोबां माने हुस्रि खावनानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोनि सायाव माबायदि अजद दैखांदों आरो माबायदि गोहो थानाय थायैनि बाथ्रानि सायाव एबा सोलिबाय थानाय जाबायदि बाथ्रा बिनि सायाव अजद दैखांनानै दाबि दैखांदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादोनि। प्रमद बर'ए যদি নিজকে হেভি ওয়েট লিডার যদি ভাবে একবার কক যে আমি BTC অকলে ইলেকশন খেলিম বুলি। প্রমদ বড়োর সাহস নাই আর UPPL কোনো নেতাই উৰ্খা উগুৰা ব্ৰহ্মই হওক বা প্রমদ বড়োৱে হওক তেওঁলোকৰ UPPL নেতাসকলে BTC ইলেকশনত অকলে ইলেকশন খেলিম বুলি তেওঁলোকে ক'বলৈ সাহস নাই। জানে তেওঁলোকে জনগণই সিদ্ধান্ত ল'লে এবাৰ UPPLক তেওঁলোকে একদম বেয়াকৈ হাৰাই কিনি BPFক চৰকাৰ গঠন কৰাব। আমাৰ BPFৰ সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰ ছাৰে দুখ আৰু হুক সময়ত জনগণৰ লগত আছে। ইয়াৰ কাৰণে জনগণক আমি বিশ্বাস কৰোঁ হাগ্ৰামা ছাৰে অকলে নিৰ্বাচন খেলিম বুলি কৈ আছে, কিন্তু প্ৰমদ বড়োৱে নোৱাৰে। তাৰ মানে হাগ্ৰামা মহিলাৰ ছাৰ লগত তেওঁ জিকিব নোৱাৰে। ইয়াৰ কাৰণে UPPLৰ নেতাসকলে অকলে ইলেকশ্যন খেলিম বুলি তেওঁলোকে ক'ব নোৱাৰে। আৰু UPPLৰ নেতাসকলে চবৰ পৰা পইচা খাইছে, কাৰ পৰা পইচা খোৱা নাই। তেওঁলোকে IY ঘৰ মানে যি আইসকলক থাকিবৰ কাৰণে ঘৰ নাই, ভাৰত চৰকাৰে IY ঘৰ দিছে। এই ঘৰৰ পৰা আই মাতৃৰ পৰা তেওঁলোকে UPPLসকলে পইচা খাইছে, মাষ্টৰ শিক্ষকৰ পৰা তেওঁলোকে পইচা খাইছে, জনগণক হেঁচা মাৰি তেওঁলোকে সিন্ডিকেট কৰি আছে। সেইকাৰণে তেওঁলোকে চব্জি দোকানৰ পৰা সিন্ডিকেট কৰিছে, তেওঁলোকে দোকানৰ পৰা সিন্ডিকেট কৰিছে, মাটি বালিৰ পৰা সিন্ডিকেট কৰিছে, সকলো ক্ষেত্ৰৰ পৰা তেওঁলোকে সিন্ডিকেট কৰিছে। ইভেন